धेमाजि सानजारि नोगोर सिमेन्सापुरि रायजोफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। सानजारि नोगोरनि सासे जाखांफु लाइमोन प्रताप सिंह बर'आ सिमेन्सापुरि सारियालिनि 515 नं राजा लामा साखाथियाव गंसे आं बर' मुंनि गोदान हटेलखौ दिनै बेखेवनानै होयो। दिनै बे आं बर' हटेल बेखेवनाय बेखेवगिरि महरै सिमेन्सापुरि गाव पन्चायतनि आफादगिरि सपन सखिया बिथाङा बाहागो लानानै बेखेवनानै होयो। बे हटेलाव बर'नि दोरोङारि जानाय अनला दाउ, नारजि अमा, अनलाजों दाउ लोगोसे साहा कफि, चाउमिन, मम' बायदि बायदि जामुंफोर मोननो हागोन होननानै फोरमायदों। जोंनि सिमेन्ट हालाम बा सानजारि नोगोर सिमेन्सापुरिनि थाखाय खोब गोजोनथाव खौरां बा गोजोनथाव बाथ्रा। जोंनि गेजेराव सासे जाखांफुनाय फालांगियारि प्रताप सिंह बर' आदाया मोनसे गोदान हटेल खुलिदों नैबेहाय सिमेन्सापुरि मेन टाउनावहाय, मेन सारियालियावहाय। बेवहाय गासिबो आइटेमनि मोनगोन, साहा, पुरि, मेथाइ, सिंग्रा, आधुनिक जुगनि मेथाइ मोनगोन, लोगोसे ओंखामबो मोननाय जागोन। दा खोब मोजां बाथ्रा आरो लोगोसे माखासे जामुं मोनजोबगोन, माखासे आइटेमफोर थागोन, आंखौ बुंजोबनो हाला। बेवहाय हटेलनि माखासे मेनु थागोन, बेवहाय नायनानैनो जोंनि जागिरि बिथांमोना जानो हागोन। बाथ्राया बेल', जोंनि सिमेन्ट ओनसोल बा सानजारि नोगोरावहाय दिनैसिम बेबायदि मोजां हटेल गैयामोन जोंनि जायगायावहाय। नाथाय जोंनि गेजेराव दिनै सासे जाखांफुनाय फालांगियारि प्रताप सिंह बर' आदाया मोनसे गोदान हटेल खुलिनानै जोंनि ओनसोलावहाय मोनसे जौगाखांनाय आरो फालांगियारि मावगिरिफोरखौ हटेल लाइनजों लोब्बा थानाय मानसिफोरखौ मोनसे गोसो गुदुं खालामदों। बेनो जोंनि थाखाय खोब गोजोनथाव खौरां, गोजोनथाव बाथ्रा। लोगोसे जोंबो मालाबाफोर गुबुन जायगानिफ्राय आलासिफोर फैयोब्ला बा मिथिं दावथिंफोर जायोब्ला ओंखाम जाहोनो थाखाय जोंनि गेजेरावहाय मोजां हटेल गैयामोन, बा दङबाबो जोङो माखासे बै फुटपाथनि हटेलफोरावहाय जोङो आलासिफोरखौ जाहोनांगौ जादोंमोन, मानोना जोंनि जायगायाव गैयामोन नालाय। नाथाय बेखिनि समावनो आदाया समाय आरो सुजुगखौ गावनि माबाखौ मोजां माबायाव बाहायनानै दिनै बिदि मोजां मोनसे हटेल खुलिनो हादों। बे खोब जोंनिफ्राय जोंनि ओनसोलनि सिमेन्सापुरिनि नागरिक जानानै, थागिबि जानानै जों बिथांखौ खोब धन्यबाद होदों। बे जोंनि थाखाय मोजां बाथ्रा। दा जोंनि गेजेरावहाय जेबो सिन्था खालामनांगौ गैला। मालाबाफोर मिथिं दावथिंफोर जायोब्ला बा आलासिफोर फैयोब्ला, माखासे दल संगठननि मिथिंफोर जायोब्ला जों बे हटेलावहायनो, आदानि हटेलावहायनो जोङो माखासे आलासिफोरखौ ओंखाम जाहोनो हासिगोन, साहा लोंहोनो हासिगोन, दसे जिरायथ' होनो हासिगोन। दा बेनो जोंनि थाखाय, जों ओनसोलनि जानानै जों आदानि सायाव खोब, आदा प्रताप बर'नि आदायावहाय जोङो गौरब खालामदों आरो। हटेलनि नामखौहाय आं बर' दोनदों बिथाङा। आरो बिथाङा बे हटेल होनायनि सिगाङावनो बै जिथु ट्रेन्सपर्ट अफिसनि खाथियावहाय बिथाङा सिगांहाय थुलमुलै मोनसे फिसा हटेलै होनानै दंमोन आरो बेनि सिगाङावहाय। दा बिथाङा बेखौनो एसे आपग्रेड खालामनानै बे आं बर' सेमैनो बेवहायबो आं बर' हिसाबै गोदान आधुनिक माबायै बहायदों। टाइमा बेसेनिफ्राय खुलिनाय आरो बेसे बन्द जायो? टाइमाथ' बिथाङा मोनाबिलि 9 बाजिसिम, फुंनि 6 बाजिनिफ्रायनो साहा पुरि हटेलफ्राथ' थाखागोन, बेखिनियानो। साहा होनोब्लाथ' फुंनिफ्रायनो थाखायो। जिथु बर'नि ओंख्रै अनला दाउ बेफोरखौ मोननाय जागोन। बेफोरबायदिखौ बिथाङा गावनि माबाजों बुंसिगोन, आं माखासे जानाय आइटेमफोरनि सायाव बारा बुंला। जियानो हक, आं माने बे जोंनि ओनसोलावहाय बेबायदि मोजां मोनसे हटेल खुलिनानै माने जायगाखौ मोनसे गौरब माबा लाबोदों, बेखौनो आं माने जोबथारनायाव बिथांसिम साबायखर बावदों आरो, जायगानि जानानै, सिमेन्सापुरिनि नागरिक जानानै। बिदि अनलि फुडिं, लडिं गैया बेवहाय, थानाय माबा गैया। उन समफोराव बेब'स्था लागोन। माखासे माने कनस्ट्राक्सनाथ' जाबाय दं नालाय, कनस्ट्राक्सननि अनारबो दं जोंनि खाथियावहाय, रानु बायदेव, गगৈ बायदेव আছে, তেখেতে ক'ব অলপ। बायदेव कওক अकमान। मिडिया पार्सनसिम लोगोसे आं दिनैनि बे गोथार हाबाफारियाव नुजाथिफैनाय हानाय आंनि न'खर बिगोमा, लोगोसे आंजों लिंहरजानाय आलासि बिथांमोनसिमबो गिबि गिबियावनो खुलुमनाय थाबाय। आं दिनै गावखौनो बिराद भाग्यबान होनना सानना लायो। गावखौनो आं एसे गोजोननाय मोन्दों दिनैनि बे नैबेबायदि सिमेन्सापुरियाव आङो सानजारि नोगोराव फैनानै, गामियारि थासारिनिफ्राय आं फैनानै दिनै बेवहाय रायजो राजानि साफ्रोमबो संगठनफोरनि, साफ्रोमबो अनफावरिफोरनि अननाय मोननानै, हेफाजाब मोननानै आं दिनै बे पर्यायाव आगान सुरफैदों। आंनि थांखिया बेनो, जाहाथे नैबे हटेलजों आंनि न'खर सोलिनायजों लोगोसे समाजाव, जोंनि एरियायाव साफ्रोमबो सुबुंफोरखौ आं मोजाङै जानाय खायद' होनानै जोंनि बर'नि गासिबो जानायखौ आङो होनो नाजागोन। बेवहाय जोंनि बर'फ्रा मा मा ओंख्रि जायो बेखौ गासैखौबो होनो नाजागोन। बेफोरखौ आं
दा दिनै स्टार्टिं हिसाबै आं दिनै जाहोनो हायाब्लाबो गाबोननिफ्राय बेखौ आं सुरु खालामगोन बेवहाय आं स्टार्ट मर्निं 6 AM निफ्राय नाइट 9 PM सिम जागोन आरो आंनि दैलि बे डिउटिया बेवहाय आङो बिदिनो साहाजों लोगोसे रुटि पुरि दावदै घुगुनि बिदिनो जोंनि बर'नि ओंखाम ओंख्रि बायदि रोखोमनि आं बेवहाय जाहोनो हानाय आं केपासिटिखौ लादों आरो आसा खालामो जाहाथे आंनि बे नैबे गोदान दिनैनि हटेलाव आंना दा मोननै जाबाय हटेला बे ट्रेन्सफार स्टेसनाव थानाय माबाया मा होनो फुटबाल हटेलाबो बे आं बर' हिसाबैनो थागोन आरो नैबे जोंनि बिल्डिंआव थानायाबो आं बर' हिसाबैनो थागोन दा आं मोननै जाबाय आरो सोरबा एसे स्टेन्डार्डआव जाहैनि होननानै फैनो नैबेयाव हासिगोन सोरबाया आरो हजों पुर्नियाव जाबाय थानोबो हासिगोन आरो बिदिनो आंनि मोनसे आं रायजोफोरनो बेखौनो फोरमायगोन जाहाथे बयबो आंखौ हेफाजाब होनानै आंखौ इयुनाव समाजनि बयनिबो मोजां खामानि मावनो हानाय मदद होगोन होननानै बयनिसिमबो मिजिं थिनानै आं बयखौबो आंनि हटेलाव फैनानै जाफैनो थाखाय खावलायनाय जाबाय गोजोन्थों गासैबो बाराव खुलिनाय जागोन ना? मा होनदों गासैबो एभ्रिडे सानफ्रोमबो खुलिगोन माब्लाबा आं हास्लाबा माबा माबि फुजा फाथ थायोब्ला आं मानोबा मावग्राफोर फैनो हाया जायोब्ला आं माने सानसेया बन्द' जानो हागौ आरो ओरैनो बेसेबां केपासिटि माने माबाया जाग्रा केपासिटिया मानसिनिया दाथ' नैयाव टेबोलाथ' जोङो आं 12टा टेबोल बहायनाय जादों 12टा टेबोलाव साब्रैबाबो जों 48 खेबसे जाहोगासे 48 जन आं जाहोनो हायो ओमफ्राय बिदिनो आं एसे बांहोबावनायनि प्लान लादों आरो ओमफ्राय गोजौनि लजिंनि खोथायाबो जोंहा सावरायबाय दङ जोंहा नै बायदेवजों सावरायबाय दङ बायदेवआ जिहेतु न'खरनि बिगोमाथ' बिल्डिंनि बे बायदेवआ मावखांनायनि उनाव लजिंनि खामानियाबो जागोन आरो लजिंआ नाय कमियो दा 6टा रुम अलरेडि जानानै दङ माने कमप्लिट जायाखै आरो ओरै साइडआव मोनबासो रुम जाबावगोन भिआइपि रुम मोनगोन गासिबो माने भिआइपिआनो गोजाखा नै 6टा रुमा भिआइपि केपासिटियाथ' दा आङो रांखौ बुंनो हाया बेनि एमाउन्टखौ बुंनो हाया जेब्ला ओंखारगोन जेब्ला अपेनिं खालामगोन होमबाना आं बेखौ उनाव फोरमायफिननाय जागोन बेखौनो बुंनानै साबायखर बावनाय जाबाय गोजोन्थों নমস্কাৰ জনাইছোঁ সকলোকে আজি চিমেণ্ট চাপৰি চাৰিআলি নিচেই সমীপতে আমাৰ আংবড়োৰ নামেৰে প্ৰতাপশিষ বড়ো তেখেতৰ স্বত্বাধিকাৰত আজি এখনি হোটেল অপেনিং কৰা হৈছে আজি এই শুভ মুহূৰ্তত আজি এই শুভ দিনটোত আমিও উপস্থিত থাকিবলৈ পাই আনন্দিত হৈছোঁ আৰু তেখেতক ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ তেখেতৰ আজি ৰাইজৰ সুবিধাৰ কাৰণে যিখিনি সুব্যৱস্থা কৰি দিছে ইয়াতে চাহ মিঠাই ভাত ৰুটি পুৰি ৰাইজে যেনেধৰণে বিচাৰে তেনেধৰণে দিবলৈ তেখেতে প্ৰস্তুত হৈছে আৰু ৰাইজে ভাল পাব কাৰণ ইয়াতে সুন্দৰ এটা পৰিৱেশ দিয়া হৈছে ৰাইজে আহি চাহকাপ খোৱাৰ লগতে অলপ জিৰণি ল'বৰ কাৰণেও এটা সুব্যৱস্থা আছে গতিকে সকলো ৰাইজক আমাৰ ফালৰ পৰা আহ্বান জনাইছোঁ তেখেতৰ আজি আংবড়োৰ স্বত্বাধিকাৰত যিখনি হোটেল অপেনিং কৰা হৈছে আপোনালোকে আহক সকলোৱে ইয়াত উপভোগ কৰক আপোনালোকৰ মনৰ ইচ্ছামতে একাপ ভাল চাহ খাওক আৰু লগতে আশীৰ্বাদ দি যাওক যাতে তেখেতে সুন্দৰভাৱে এই হোটেলখন চলাই যাব পাৰে আগলৈকে ৰাইজক সুবিধা প্ৰদান কৰিব পাৰে তাৰ কাৰণে আমি সকলো ৰাইজক সহযোগিতা কৰিবৰ কাৰণে আমি আহ্বান জনাইছোঁ আৰু তেখেতলৈও আমি ভগৱন্তৰ ওচৰত প্ৰাৰ্থনা জনাইছোঁ যাতে তেখেতৰ যি আশা আকাংক্ষা লৈ আজি এই ব্যৱসায় আৰম্ভ কৰিছে যাতে সফল হওক তাৰ কাৰণে ভগৱন্তৰ ওচৰত প্ৰাৰ্থনা জনাইছোঁ এইখিনিয়ে